ओमफ्राय आसामिस फेमास इउटुबार आसामनि डिम्पु बरुवायाबो सानसे फैखांबाय नैबे थानसालियाव ओमफ्राय डिम्पु बरुवा फैखालिबो जों फैदोंमोन फैनानै बेनिफ्राय भिडिअ बानायदोंमोन बानायनाया अब्लाबो आङो इउटुबाव हगारनाय जायाखैमोन ओमफ्राय डिम्पु बरुवायाबो हगाराखै हाय एभ्रिवान आं दा बर्थमान दंफैयो खैराबारियाव थानाय हनुमान टेम्पलाव खैराबारिनिफ्राय 1 किल'मिटारसो फैनांगौ ओमफ्राय हिरिम्बा बाथौ थानसालि थांनाय लामाथिंनो नुलाङो हनुमाननि स्टेचुखौ नुलाङो जोङो दा हिरिम्बा बाथौ थानसालियाव मोनफैबाय मेन गेटआ बे साइडथिं दङ ओमफ्राय बेफोर जाहैबाय पार्किं स्पेस गारि दोननाय बिराद मानसि फैयोलै नाय बेनो जाहैबाय मेन गेट जोङो दा हाबलांगोन सिङाव थानसालियाव थांथ'वाखै बाथौ थानसालिया बै साइडथिं बेथिं आरो मोनसे गेट दंबाव ओमफ्राय जोङो बे हिरिम्बा बाथौ थानसालिनि साइड गिदिंगासिनो आंना पार्टनार दङ सासे नाय बिथाङा जोंनि गामिनिनो आंजों फैफादो माने आं फैफादो आरोना बेजों स्कुटिजों फैदो जोङो स्कुटिखौ पार्किं खालामना दोनना फैबाय ओमफ्राय नै साइडथिं मोनसे मुसुखा दङ नाय बिराद मोजां बे मुसुखा ओमफ्राय बै साइडथिं मिटिं जानाय न'फोरा बै नुहुरनायफोरा मिटिं जायो बे साइडथिं नाय बिथिं बरिया फ्रि स्पेस ओमफ्राय थानसालिया बै नुहुरनायानो थानसालि नैबे हिरिम्बा बाथौ थानसालिनि एक्जेक्ट लकेसनानो जाहैबाय सिनाकना गामिया सिनाकना ओमफ्राय नैबे हिरिम्बा बाथौ थानसालिया टटेल 14 बिघानि माने टटेल एरियाया 14 बिघा बेनिफ्राय मेन टेम्पला बिथिं नैबे मेन गेट आरो मोनसे गेट दंबावो खाथियावनो बे सेकेन्ड गेटखौ माने हाबनो थाखाय सेन्देल जुथा खुना हाबनांगोन जोङो बेनिफ्राय थांगासिनो नाय थाबायगासिनो बिदि थाबायना फैनो थाखाय टाइल्सनि लामा टाइम जादो टाइमा खैथा जादो दा टाइम 4टा जाबाय दा नै दान बाखस बेवहाय हिरिम्बा बाथौ थानसालिनि नैबेनो जाहैबाय दान बाखस नाय नेना दङ सिकिउरिटि गार्ड नाय बिथिंनो फैसा होनो हागोन नाय नेना दङ नाय सिकिउरिटि गार्ड बेनिफ्राय नाय नैबे सेकेन्ड गेट फार्स्ट गेटआ बेथिं थाबोबाय ओमफ्राय नैबे एकदम बरिया फ्रि स्पेस ओमफ्राय कमिउनिटि हल बै साइडथिं जोङो दा सेन्देल जुथा खुबाय सेन्देल जुथा खुनानै जों दा हाबनोसै नैबेनो जाहैबाय मेन टेम्पलाव हाबनाय गेट जों दा हाबलांसै फाइनेलि एन्टार खालामबाय हिरिम्बा बाथौ थानसालियाव नाय बिदि बिबारनि दंफां नुनो मोनगोन नोंथांमोना हाबनाय लोगो लोगो नैबेनो जाहैबाय हिरिम्बा बाथौ थानसालिनि आरज गाबनाय हल नैबे जों दा सिङाव हाबगोन ओमफ्राय जों दा फार्स्टआवनो खासियाव नायना लाग्रोनि बै साइडथिं फख्रि मोनसे दङ ओमफ्राय बेयाव खासियाव ओंखारो मुरि होबाथाय खासियाव ओंखारो दा जों खासियावखौ नायगोन बै साइडथिंनो मानसिफोरा नायबाय थाखादो 20 केजिसो जागोनलै नाया बे अ बम गोदोर हबो नाय फख्रिया बेनो ओमफ्राय मुरि होना दोनदो मानसिफोरा माने ना ओंखारो बिराद गिदिर गिदिर ना दङ बेवहाय 20 केजि उजाननि मासे जों दा ना नुबाय दा केमेराया एसे क्वालिटिया
माने दैया गोसोमलै नै फायसाब नाय बिस केजि जाया है नै नाफोरा केमेरायाव नुदोंना नुवाखै दा मोनथिथ'वाखै है नै ओइ बे माबासो ब्रिकेट सिलभार नै नाफोरा मुरि जागासिनो खासियावबो दङमोन नाथाय खासियाव ओंखाराखै नै ओइ नाफोरा माने फख्रियाव दङ फख्रियाव ना नायगासिनो मुरि सारनानै ओमफ्राय खासियावबो नायदोंमोन नाथाय खासियावखौ नुवाखै जों दा ओंखारो गेजेर गेजेर बिराद गिदिर गिदिर ना दङ नाय नै केमेरायाव नुनाय नङा गोसोम दैया एसे ओमफ्राय नाय नाफोरा मुरि होना दोनदो बिदि नाफोरा मुरिखौ जानो फैगासिनो नाय फख्रि बे हिरिम्बा बाथौ थानसालिनिनो वाव जि मोजांथार आं आगोलबो बे थानसालियाव फैखांबाय जों हाबथ'वाखैनो दा हाबगोनसो जोङो दा साइड साइड एकदम गिदिंगोरदो नाय बै नुहुरनायानो जाहैबाय हिरिम्बा बाथौ थानसालि नाय जों ना नायगासिनो नाफोरा मुरि जागासिनो बिराद गिदिर गिदिर ना दङ नाय फायसाब नाय बेफोराव फैनानै नोंथांमोना जिरायफैनो हागोन नाय बेफोराव फैनानै मा लाफ लाफ लिरना दोनजोबदों मानसिफोरा बेवहाय जिरायनाय माने टाइम पास खालामनाय माने बे साइडथिं बाथौ थानसालिया थाहैबाय नैबे साइडथिं अपोजिट साइडआवनो बिदि जिरायनाय ओमफ्राय नैफोर हाग्राफोरा गायनायसो नाय बिराद साफा माने गायनाय हाग्रा ओमफ्राय मेनटेनेन्स खालामबाय थायोना बिराद नन स्टप मानसिबो फैबाय थायो आरो खामानि मावग्रा मानसि थाबाय थाखायो ओमफ्राय दिउरिफोराबो थाबाय थाखायो नैबे जाहैबाय बुकुल दंफां नाय बिराद मोजां आरोना पार्क बायदि नाथाय पार्क नङा बेयो बे माने थानसालिसो वाव नैबे जाहैबाय फख्रि नैबे थानसालि बर' बिमाया गथ' बामनाय मोनसे स्टेचु नुनो मोनगोन नोंथांमोना फैबाथाय दैनि बेबस्था खालामना दोननाय जादों बेवहाय जोङो दा बाथौ थानसालिनि मेन टेम्पलाव थांगासिनो माने सिङाव हाबगोन जोङो दा खुलुमगोन ओमफ्राय गेटआथ' अपेनखा नन स्टप 24 घन्टा अपेन थाखायो बेनिफ्राय नाय बिथाङा पार्टनारा आङो दा हिरिम्बा बाथौ थानसालिनि एकदम फ्रन्ट साइडआवनो फैदो सिजौ दंफां गायनाय साइडथिं नाय नैबे साइडथिं दङ सिजौ दंफां गायनाय बेनिफ्राय मेन टेम्पलानो जाहैबाय नैबे नाय केमेरायानो कभार जाजोबा नाय बिराद समायनाथार खैराबारिनिफ्राय 5 किल'मिटारसो जायो बेनिफ्राय जोंनि गामिनिफ्राय 16 किल'मिटार जायो नैबे बाथौ थानसालिया ओमफ्राय सानफ्रामबो मानसि फैयो ओमफ्राय गोजान गोजानफोरनिफ्रायबो आर'ज गाबनो फैयो जों आरो सानसे फैबावदोंमोन बे खालि बरपेटानिफ्राय बिजनीनिफ्राय आर'ज गाबनो फैदोंमोन बास लानानै बेनिफ्राय बे साइडथिं माने धेकियाजुलि साइडफोरनिफ्रायबो फैयो बेवहाय आर'ज गाबनो थाखाय बिराद गिदिर आरोना थानसालिया हारसाफोराबो फैयो बर'फ्राथ' फैखायो हारसाफोराबो नायनो फैयो आरोना आङो दा बर्थमान बाथौ थानसालिनि सिङावनो दङ बारा गोसा गोसा रायज्लायनो हाया नाय बेवहायनो आर'ज गाबो पुरा साफा नाय टाइल्सनि बावसो ओमफ्राय मेन टेम्पला बै सिगांथिं ओमफ्राय नैबेयाव आर'ज गाबो खाला होनाय जायगाया एकदम सिगाङाव नैबे हिरिम्बा बाथौ थानसालिनि आन्दाराव 14टा गामि दङ नैबे बाथौ थानसालिनि आन्दाराव 14टा गामिया आर'ज गाबफैयो मंगलबारे दाबसे गामि बिदि खालामनानै 14टा गामि दङ आरोना नैबे थानसालियावनो ओमफ्राय आङो दा थानसालि सिंनिफ्राय ओंखारबाय बे नुहुरनायानो बेनो जाहैबाय आर'ज गाबनाय जायगा ओमफ्राय बेनि सिगाङाव मेन खाला होनाय फुजिनाय जायगाया ओमफ्राय आं दा ओंखारबाय ओंखारनाय लोगो लोगो नोंथांमोना बिदि नुनो मोनगोन
नैबे बाथौ थानसालिखौ हाग्रामा महिलारिया इन'ग्रेट खालामनायमोन हाग्रामा महिलारिनि दिनावनो जानाय नैबे बाथौ थानसालिया ओमफ्राय नाय बरियानो दंफां दङ जिरायनो थाखाय बेनिफ्राय बै साइडथिंबो जिरायनो थाखाय दङ बेनिफ्राय बे बाथौ थानसालिनि एकदम कालार कम्बिनेसनखौ बिराद मोजां नाङो जोंनि बाथौ धोरोमफोरनिया माने कालारा बिदि गोमो कालार थायो नालाय आङो दा गोथैसि बावनाय रुमाव थांगासिनो नैबे साइडथिंनो दङ गोथैसि बावनाया बै न'आवनो दुर्गा दास बर'आ इन'ग्रेट खालामदोंमोन नैबे न'खौ आरो दुर्गा दास बर'आ इन'ग्रेट खालामदो नाय नोंथांमोननो आङो देखायगासिनो नाय गोथैसि बावनाय नाय आबौ आबैनि मुसुखा बेनिफ्राय बिथिं नाय गोथैसि बावगासिनो बे साइडथिं बिदि माने बे अरिजिनेल मानसि नङा स्टेचुसो नैबे न'खौ दुर्गा दास बर'आ इन'ग्रेट खालामदोंमोन नाय बेयावनो रोखायैनो लिरनाय दंखायो नोंथांमोनाबो मालाबाफोर नैबे थानसालियाव माने खुलुमनो फै एक्सप्लर खालामनो फै बेरायनो फै बे थानसालिनि एक्जेक्ट लकेसना जाहैबाय नोंथांमोना खैराबारियाव फैखानांगोन बे खैराबारि होननाय जायगाया उदालगुरि डिस्ट्रिक्टनिनो मोनसे माने टाउन बे खैराबारिनिफ्राय 4 किल'मिटार माने इ रिक्साफोरजोंबो फैनो हागोन बाइक साइक थाबाथ' नोंथांमोना आरो प्रब्लेम गैखाया बेनिफ्राय जोंनि गामिनिफ्राय फैबाथाय जोंबो स्कुटि लाना फैदो बारा गोजान नङा जों फैबाय थाखायो ओमफ्राय आसामिस फेमास इउटुबार आसामनि डिम्पु बरुवायाबो सानसे फैखांबाय नैबे थानसालियाव ओमफ्राय डिम्पु बरुवा फैखालिबो जों फैदोंमोन फैनानै बेनिफ्राय भिडिअ बानायनाया अब्लाबो आङो इउटुबाव हगारनाय जायाखैमोन ओमफ्राय डिम्पु बरुवायाबो हगाराखै नैबे औवानि कालारा एसे आलादा रोखोमनि ना नोंथांमोना नायलाय एसे गोमो कालारनि नाय नैबे औवानि भेराइटिसा बेलेग नामा नोंथांमोना कमेन्ट खालामना खोन्थाहरलाय सार बिराद गिदिर नादों नामा बा अ गिदिरा आच्छा मुरिबासो फैयोना आच्छा जोङो ना नायनो फैफिनलायबाय फख्रियाव फैफिनलायबाय जोङो ओमफ्राय नाखौ नायना मोजां नाङो एकदम खाथियावनो ना फैयो आरो लोगोसे बिराद गिदिर ना दङ दैया एसे माबा गोसोम टाइपनि ना बेनिखायनो नाफोरखौ बारा नुवा केमेरायाव नुनाय नङा नाथाय जोङो मेगनजों बिराद मोजांनो नुदो नैबे हिरिम्बा बाथौ थानसालिनि माने हाबनाय टाइम टेबलफोरा नाय नोंथांमोना बे टाइम टेबलनि गेजेरावनो फैबानो जाबाय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबसै भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला भिडिअ मोनसे लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो लोगोसे शेयार खालाम बेनिफ्राय साबस्क्राइब खालामना हो नोंथांमोना बेफोरबायदिनो मोजां जायगा देखायबाय थागोन आङो नोंथांमोना बिदि जायगा नायबाय थानो थाखाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनांगोन स' साबस्क्राइब खालामदो अननानै